दिनै 31 आगस्ट खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव 28 आगस्ट खालि प्रमद बर' दैदेननाय BJP UPPL जथाइ बिटिआर खुंथायनि सासे मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारिखौ रायजो बेंगिरिया मोनसे बिथोननि गेजेरजों मावफुं सोद्रोमा महरै बोखारदोंमोन। बेखौ लानानै BJP आरो UPPL दोलोनि दैदेनगिरि आरो मावथिफोरनि गेजेराव गुसु दावहा जागायजेनबाय होनना सावरायबाय थानाय जादों। बेनि गेजेरावनो सुक्रुबार खालि UPPLनि मावफुं आफादगिरि आरो रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारिया रोखा फोरमायो दि 2020 मायथाइयाव BTCआव बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनाव BTC काउन्सिल बिसायख'थियाव देरहानानै UPPL आरो BJPनि जथाइ सोरखार दाजादोंमोन। प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर काउन्सिल सोरखाराव UPPL आरो BJP मोन्नैबो बाहागोआरिफोरनि मावफुं सोद्रोमाफोर दं, जाय मोननै राजखान्थि दोलोआ सोरखार दायो। बिसोरहा गावसोरनि दोलोआरि आब्रुथि खान्थि दं। बेबादि थासारियाव जुदि BJP दोलोआ जायखिजाया जाहोननि थाखाय गावनि सरासनस्रा गौथुम एबा मावफुं सोद्रोमानि हेंथायै माबाफोर आब्रुथियारि राहा लानांगौ जायोब्ला बेखौ BJP दोलोआनो खालामनांगोन। बिथाङा बुंदोंमोन दि रेवरेवा नार्जिहारिखौ मावफुं सोद्रोमानि मासिनिफ्राय बोखारनायनि थिरांथाया आबुङै BJPनि दोलोनि थिरांथानि सायाव सोनारनायमोन। बिथाङा आरोबाव बुंदोंमोन दि आयेनारि नेम बायदियै BTCनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा महरै प्रमद बर'आ गासै बिखान्थिनि जोबनायाव रायजो बेंगिरिनि गनायथि आरो बिथोन फैनायनि उनावसो मावफुंदों। बे आयदानि सायाव गोबाङानो BTCनि जथाइ सोरखाराव लोगोआरि UPPL आरो BJPनि गेजेराव जेंना जागोन होनना गिखांनाय फोरमायदों। नाथाय गुबै बेलायाव बेबादि जेबो जायाखै होनना UPPLनि मावफुं आफादगिरि आरो रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारिया दाबि खालामो। बे बाथ्राया जानो गोनां 31 नं सिडली बिधान सभा बियाबाव जेबो गोहोम खोख्लैनाय नङा, नाथाय UPPL आरो BJP मोन्नैबो बिटिआर ओनसोलाव अरायथा गोजोन आरो जौगानायनि थाखाय खौसेयै खामानि मावगासिनो दं आरो लांबाय थागोन। जेब्ला रेवरेवा नार्जिहारिखौ मावफुं सोद्रोमा BTCनि गुबुन सासे BJP मावफुंगिरि गौतम दासखौ बोखारनायनि सोमोन्दै सोंनाय जायो, अब्ला बिथाङा बुङो दि लोगो मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारिया मावफुं सोद्रोमानि मासिनिफ्राय बिथांखौ बोखारनायनि बागै जुनियायै मिथियामोन। बेनि अनगायैबो मोनसे आफादाव मावफुं सोद्रोमानि मासिखौ सोलाय सोल' खालामनाया मोनसे मिथिंगायारि बिखान्थि। बिथाङा खौरां बुथुमगिरिफोरनो बुंदोंमोन दि बे आयदानि बागै बारा मिथियाजासे बे आयदायाव बिबुंथि होनाया मोजां जानाय नङा, जाय थासारियाव BTCनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा रायजोनि गिबि मन्थ्रिया बेनि सोमोन्दै रायज्लायगोन। बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'खौ सोंखारिनायनि जाहोनाव मावफुं सोद्रोमा गोमानांगोन नामा होनना खौरांगिरिनि सोंथिनि फिन होनानै दास बिथाङा बुङो दि रेवरेवा नार्जिहारिया सोंखारिनाय आयदाया बिथांनि नोजोराव फैयाखै एबा बेबादि माबा जाहोननि थाखायनो रेवरेवा नार्जिहारिखौ बोखारनाय जादों नामा। नैथियाव, गवालपारायाव मैदेरनि गिख्रंथाव गाग्लोबनायाव सासेनि उनाव सासे दाय गैयै सुबुङा जिउ खोमानो गोनां जागासिनो दं। सुक्रुबारनि मोनायाव गवालपारानि मरनैयाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे 64 बोसोर बैसोनि आबादारिया जिउ खोमानो गोनां जायो। थैनाय बोराय आबादारिनि मुङा शमसुल हकमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला मरनै पुलिस थानानि सिङाव थानाय दबापारानि सनिपुराव सुक्रुबारनि मोनायाव मासे हाग्रानि मैदेरा आदार नागिरनानै माइ फोथाराव उपद्रव खालामगासिनो दंमोन। सासे बैसोगोरा आबादारि शमसुल हकआ गावनि आबादखौ मैदेरनिफ्राय रैखा खालामनो हरनि समाव न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। गावनि आबादखौ रैखाथि होबाय थानाय समाव आबादारिखौ हर गेजेराव उनथिंजायनिफ्राय हाग्रानि मैदेरा गाग्लोबदोंमोन। मैदेरनि गाग्लोबनायाव बैसो जानाय आबादारिया जायगायावनो थैनो गोनां जायो। बे जाथायनि खौराङा गोख्रैनो गोसारदोंमोन। लोगोसे हाग्रा बिफाननि हेंथायै रागा जोंनानै सुबुंफोरा हराव गावसोरनि न'निफ्राय ओंखारबोदोंमोन। उनाव जेब्ला थासारिया सामलायनो हायो, अब्ला गवालपारा ओनसोलनि हाग्रा बिफाना बैसोगोरा आबादारिनि गोथै सह'खौ बोखांनो हायो आरो पस्टमर्टेमनि थाखाय सिभिल देहा फाहामसालियाव दैथायहरो। थामथियाव, आसाम पुलिसआ आसाम अरुणाचल सीमायाव गोबां बिबांनि फेग्रा बेसाद बोखांनो हादों। रायजोनि पुलिस बिथोनगिरि गाहाय जानेन्द्र प्रताप सिंहआ मोनसे संदाननायाव बोखांनो हानाय बे बेरफ्रुग्रा बेसादनि बागै एक्स ससियेल मिडियानि गेजेरजों तिनिसुकिया पुलिसनो खौरां हरदों। बेखौ सन्देह खालामनाय जादों दि बोखांनो हानाय बेरफ्रुग्रा बेसादआ बबेबा होबथाजानाय आफादनि।
बे बेरफ्रुग्रा बेसादफोरनि गेजेराव मोनसे बेगलर आरो कस SMG, मोन 130 एक्टिभ गुलि, 2 मेगजिन आरो फ्राय 1 किल'ग्राम बेरफ्रुग्रा पाउडार दंमोन। बे बिथिङाव जिपि सिंआ टुइटाराव बोखांनो हानाय बेरफ्रुग्रा बेसादनि मोनसे सावगारि आपल'ड खालामनानै एरैबायदि लिरदों, Continuing our efforts against unlawful weapon holding, 1 heckler and coach SMS, 130 rounds ammunition, 2 magazines and approximately 1 kg per explosive powder recovered by police in Tinsukia, suspected of belonging to a proscribed organization active in Assam। ब्रैथियाव लामदिंआव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। गंसे LPG गेस टेंकारा गोग्लैनायनि उनावनो बे जाब्रबथाया जायो। मख'नो गोनांदि गुवाहाटीनिफ्राय सिलचर फारसे थांबाय थानाय LPG गेस टेंकारा लामदिं लंकाखौ फोनांजाबग्रा माहारियारि राजालामा 27 सामलायनायखौ खोमादोंमोन, जायनि जाहोनाव बे टेंकारा गोग्लैना थायो। लामानि बे जाब्रबथायाव गोग्लैनाय गारिनि अनजिमाया MM 06T1206 मोन। जाब्रबथायाव गारिनि सालायगिरिया गोब्राबै जोखोम जायो, बबेखानि बिथांखौ गोख्रै लामदिं सिभिल देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। बेखौ मिथिनो मोननाय जादों दि सालायगिरिनि थासारिया जोबोद गोब्राब होनना। बाथियाव रैखाथि गोहोआ मणिपुराव उदखारिफोर आरो आयेन बेरेखा हाथियारफोरनि बेरेखायै सिग्रोमबाय थादों। बे समावनो रैखाथि हान्जाया सानजा इम्फल जिल्लानिफ्राय होबथाजानाय आफाद KYECL नि सासे सोद्रोमाखौ खादों आरो बिष्णुपुर, कांगपकपि आरो सानजा इम्फल जिल्लाफोरनिफ्राय गोबां बिबांनि हाथियार आरो गला बारुद जब्द खालामदों। सानजा इम्फल जिल्लानि लामफेलनिफ्राय हमजानाय होबथाजानाय आफादनि सोद्रोमाखौ 38 बोसोर बैसोनि लैसम सुन्दर सिंह होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला बिथाङा रां दाबिनायाव लोब्बा दंमोन। रैखाथि हान्जाया हमजानाय सोद्रोमानिफ्राय गंनै मबाइल फन, नोगोद 3,632 रां आरो गंसे साखा खबब्रै गारि जब्द खालामो। बे समावनो रैखाथि हान्जाफोरा बिष्णुपुर जिल्लाजों लोगोसे गुबुन जायगाफोराव सिग्रोमनायनि समाव गंसे SLR, गंसे .305 राइफल, गं 7 ग्रेनेड, गंनै टिउब लन्चार, गंसे सिगुल बर्ड मेथाइ, मोनद' पाम्प, मोन 15 गोथां गुलिफोरजों लोगोसे गोबां दायगोनां मुवाफोर जब्द खालामदों। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।